पिक्चार हाबसिगोननो होननानै सर्ट मुभि मोनसे खालामगासिनो दङ। गतिके बेवहाय सोरबा हेलो हाय लोगोफोर मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आंनि पिडिमारि ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जोंहा नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे खोथा फोरमायनो थाखाय नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों। जोंहा मोनसे सर्ट मुभि बानायदों, बे बानायनाया शुटिंआथ' जाबाय, माखासे एसे खामानि दंबावो। साननैसोनि उनाव नुनो मोनसिगोन। जोंहा माखासे आर्टिस्टफोरा दंखायो आंजों लोगोसे, आरो गोबां आर्टिस्ट दंबावो, बिथांमोनखौ गासिखौबो देखायजोबनो हायासै। जोंहा बे आर्टिस्टफोरानो माने माखासे खोथाखौ नोंथांमोननो फोरमायहरगोन। खुलुमबाय गिबियावनो पिडिमारि इउटुब चेनेलनि गेजेरजों दिनै जोंनि माइनावस्रि हालामनि जों मोनसे सर्ट मुभि फिल्म बानायदों। पिक्चार हाबसिगोननो फिल्मनि मुङा। बेवहाय सोरनिबा जारिमिनजों आरो सोरनिबा संगठनजों जुदि गोरोबोब्ला निस्सय जोंखौ निमाहा होनांगोन। गिबियावनो जों बेखौ लिरनानै थाबाय। दिनै जोङो बे माइनावस्रि हालामनि जि एरियायाव जोंहा गोदोसोना थानाय बेखौ लानानै जों दिनै माखासे जारिमिन बायदि खालामदों। बेवहाय जोंहा जोंनि लोगोफोर दङ। नैबे पिडिमारि इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो जोङो दिनैहाय बे सर्ट मुभि पिक्चार हाबसिगोननो होननाय फिल्मखौ जोङो हगारदों। जोंहा बिनि गेजेराव जों दिनै शुटिं खालामनायखौ फोजोबथ'बाय। दा बिनिखायनो जोंहा नैबे आदामोना जोंजों दंखायो। जोंजों लोगोसे दंबावोमोन, जों दिनै देखायजोबनो हायाखै। जोङो मानो होनबा जोङो सोरनिबा साननाय, सोरनिबा आरो माखासे खामानिजों हयथ' गोरोबनानै बबेबा बाथ्राया गोरोबबायोब्ला बेखौ निमाहाखौ मोनगोन होननानै जों गले गले रिकुवेस्ट खालामदों। खुलुमबाय पिडिमारि इउटुब चेनेलनि जानानै गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम। दा जोङो नैबे पिक्चार हाबसिगोननो होननानै सर्ट मुभि मोनसे खालामगासिनो दङ। गतिके बेवहाय सोरबा हान्जाजों एबा सोरबा पलिटिक्स पार्टिजों बा सोरबा बायदिसिना हान्जाजों नैबे फिल्मनि सर्ट मुभिनि जाथाया हयथ' गोरोबहैनोबो हागौ। हयथ' बिथांमोना गावसोरखौ माबा मोनसे साननानै शुटिं खालामदों बिदि साननाङा। गतिके बेबायदि जाफ्लांबायोब्ला बेखौ जोङो नैबे पिडिमारि इउटुब चेनेलनि जानानै निमाहा बिग्रोनाय थाबाय। आरो आसा खालामो गासै नैबे राङापारा माइनावस्रि हालामाव नैबे शुटिंखौ खालामनाय जादों। गतिके माइनावस्रि हालामनि गासै राङापारा हालामनि रायजो राजाफोरजों लोगोसे गासै बर' रायजो राजाफ्रानो नैबे शुटिंखौ पिक्चार हाबसिगोननो शुटिंखौ रिलिज खालामोब्ला बयबो रायजो राजाफ्रा नायनानै साबस्क्राइब खालामगोन होननानै आं आसा खालामनानै जों दिनैनि बे शर्टखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। बाय बाय।